आरो जों भिडिअ स्रांलायनाय जों नेट दाइति पाइ थांमानि आमर जों दाइ बाके जों नेट पाइयाखै तंनानै आमनो स्रांनाय हामबाय बायासं जों दिनै ककब्रक लेसन काइसा नरन बागै स्रांजानाय टय फाइ दङ आबंका जों डाटा सेभिं बाके खालायनो जों डाटा सेभिं खालायनो नोंखागे फार्स्ट जों इउट्यूबाव थांग्रानाय ब्लैक लाइसेन्स यूट्यूब थांगांगे नेनि यू हिंगाइसा नेनि लॉगिन खाइजा में कैसे तमाय और जा थांगांगे साकाव तकैसे फाइने सेटिंग हिनी फाइने एक नुगुमा खाना सेटिंग और सेटिंग को क्लिक खाइने और सेटिंग को क्लिक खाइगांगे तकैसे पॉपअप फाइने एक बाकी डाटा सेविंग हिनी सुजा फाइने और डाटा सेविंग को तैसे जों क्लिक खाइफिने और जगह क्लिक खाइगांगे तैसे पॉपअप फाइ नुजा फाइफिने डाटा सेविंग मोड न ऑफ ऑन खाइमे न ऑफ ऑन नंखांगे ऑफ खाइदि एके ऑन खाइदि गंखांगे ऑफ होई बे आम देखे नोंनि डाटा न दाइति पाइयाजात के सेविंग खाइ चलै तङै माना हामबाय